hello लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबावबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं दिनैनि बे सानजों लोगोसे दा बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे ब्लग भिडिअखौ नायनानै इन्जय खालामगोन दा ब्लग भिडिअआ जाहैबाय माने जोंहा कल दैखरा माने बे दमखलबो होनो कल दैखरबो होनो माने बिराद गाज्रि जायाखै माने बाला फैबाय थायो गोबावसै माने आगोलनिफ्राय बाला फार्स्ट समावहाय बाला फैयाखैमोन बिदिनो 6 बोसोरसोनि बारबाय आरो बे कलखौ बानायनानै ओमफ्राय दा बिराद बाला बिराद गोबावसै बाला फैनाया ओंखायनो बे बाला फैबाय थानायखाय गिनानै माने गोदान खालामफिननोसै होननानै गोदान खालामनाय जादों आरोखि दा बे कल दैखर गोदान खुरनायखौनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो आखायाव लाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांगोन आरो नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन' बेफोरबायदिनो गोदान ब्लग भिडिअ आरो बेजों लोगोसे गोदान फोरबोनि गाहाम बाथ्राखौबो खोनानो मोनबाय थानो हानाय बायदि साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव अलावहाय क्लिक खालामनानै लाबानो जाबाय हामबायसै नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अब्ला बे समाव हासिलाय थांबाय लोगोसे फैला ओरैनो दाखर होदों हा दाखर होदोंमोन गाबोन फुङाव ओंखारदोंलै ना सोर थांखो थांनायाबो ओमफ्राय हाजिरा जि मोजांलै हाग्राना गोरा जायो नामा हाजिरा जोंनाव रानो मोनाना उजों thế cả bắn cái bay cả lan जोंहा कल देदों नै नांगौ इसेबां गोलाव हायो इसेबां गोथौ थांबायना होनबा खला हालखासिन जायो दै गनाया गुरैसिन जायो फिल्टार हाबाय सालिनोसै बेजों अबेया औ लायजायो माथो लायजाया जानो फुरा एमसिलजों माब्रै इसिबां गोरा जायोथाय बुस्थुआबो
बुरी बुरी जाने से जम दुध खाल दुधफोरसो साइसफ्रा हाग्रा नुब्ला बेबादिखौहाय खखालसो रांजों हाबफ्रामगोन आं মাটি মিক্স হলে কালকে মাটি শক্ত হলে এটা শক্ত হবে gula be gula Ini ni kafe, nak kau ni kafe.